सोलायबाय आं नै दिन मोनदों माने गान खनासै रावबो दे Hello everyone, welcome back to my channel. ओमफ्राय दा नै टाइमा 10:30 जाबाय ओमफ्राय आं दहाय फुङावनो सिखारदों सि जोम सुबाय मोखां सुबाय ब्रेकफास्ट खालामबाय आङो ओमफ्राय दसे ओरैनो उन्दुनानै थाफिनदों आरोना ओमफ्राय दा आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों दा आं माहाय थाङो मा खालामहैयो बेखौनो मोनसे फिसा ब्लग लाबोनो नागिरबाय आरोना ओरैनो मेम'राइज हिसाबै थाथोंसै बायदि ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना आं ओमफ्राय मा खालामहैयो 2000 years later. ओमफ्राय नै दा आं देलायखांबाय बिनिफ्राय जोङो टाउनाव थांगोननोसै सासे बिनानावजों आंजों माबा मोनसे गिफ्ट लानोसै बार्थडे गार्लनो बिनिफ्राय जोङो बार्थडेआव थांनोसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बिदिब्ला बार्थडे गार्लनो मा गिफ्ट लानो सानदों मा गिफ्ट लानाय जायो नायदो नायनोसै टाउनाव मा माखौ मोनो माखौ लानो सानदों A few moments later. सान्दुंबो ओरैबायदि सान्दुं साथाबो लाबासै आङो बानानै लानो बायोना आखायाव लाबाय थानो बायो ओंखायनो बेगाबो फिसासो लादों नालाय नै दा आं फट' गाखोबाय दा थांगासिनो आङो नायलांबाय थादो नोंथांमोना बिदिब्ला थुदो आं बिराद ओंखाम उखैबायमोन आं न'निफ्राय ओंखाम जाबोआखैमोन नालाय थाब जागोन सानदों आङो ओमफ्राय न'आवबो ओंखाम ओंख्रिया मोनाखैमोन नालाय जोंना ओमफ्राय आं जाबोनाय जायासै ओमफ्राय बिराद ओंखाम उखैनानै आङो मम' जानानै लाग्रोबाय आरोना बार्थडे गार्लआ नै आब' क्रिटिनि नै जों दा बार्थडे जानो फैबाय बार्थडे जानोसै जों दा बार्थडे गार्लआ नैबेनो हाय होनलाय हाय होनबा दारि रज'बाय आंना नै नोंनोबो रज' होनोसै आं नायनो लुगैबायमोन खेवसै होनबा नै केकआ नायद' ओरैबो चेरिखौ खननानै मादार इण्डिया मादार इण्डिया नै दा जों केकआव सफैबाय ओमफ्राय बार्थडे गार्लआहाय फट' लागासिनो ओमफ्राय नै जोंहा केकखौहाय नायगासिनो आरोना जानोसै नायलांबाय थादो नोंथांमोना मा मा जाहोयो बार्थडे गार्लआ जोंनो गोदाव गोदाव जानानै थांसै जोंहा जि गोथाव नुबाय केकखौ
ओइ बर्थडे गर्ल ओइ मादार इन्डिया नैबे माबाखौ सायसिनदां ना केकखौ एसे मोजां बे चेरिखौ आंसो जागोन ओइ मानो बिदि फट' खेबबाय खेबखांबाय दे फट' खेबाखै आङो नै चेरिखौ मोनजा माबाया आंहा बोसोरनि खिथुआ बिराद मेमब्रा दा जों जाग्रा जाखांनानै बिशालाव एसे हाबलांसो होननानै फैबाय आरो नै हाबसैसो बिदिखौसो गाननांगौ नों मानो बाव आलायहरखो मोजांबावसो कालारा आंखौथ' जांलाबा जुंलाबाजों खोनाखागोन नैबे जेकेटखौ आं आंनि बाबानि थाखाय फसायदोंमोन आरोना माने गोजां बोथोर जानोसै नालाय ओमफ्राय आं बेखौ बाबानो हैनो सानदों आरो ओमफ्राय बे जायगायावहाय साउन्डआ ओरैबायदि गाज्रिमोन ना ओरैबायदि खोनायोमोन ओंखायनो आं साउन्डखौ अफ खालामना होबाय मोजां नुदों समायदों ओइ गैया आंनाव गैया गैया माबासो ग्रिनसो दिप ग्रिन जोंदोंना बेलाय दालाय ओइ नैबेना खाग्राया थानाङामोन बेना खाग्रा गैयाबा साबसिन नंगौमोन प्रब्लेम दं आंहा खाग्राखौ सुखुथारा माबायदि नुदों नै गन्थंआ ओइ बिदिनो हमदो नोङो बिदिनो थांदो दिनै जागोन दे बेखौलाय मारै बख'नांगौ जाखो बरिया टिसमारकान मानो गन्थंआव थायोथाय बाल दा थांनोसै बिशालाव थांनानै फैखांबाय बार्थडे पार्टियाबो जोब्बाय जाबाय लोंखांबाय ओमफ्राय बिशालाव गस्ला माबा माबि लानानै फैबाय आरोना ओमफ्राय दा न'आव थांबाय थानोसै बाय टाटा जोब्बाय